रायजो राजा आइ आफाफोर आंहा थांनाय रबिबाराव आंनि फिसाया एक्सिडेन्ट जादों ट्रेक्टरजों गावहा बाइकजों लड लानानै फैनाय ट्रेक्टराव आंनि फिसाया एक्सिडेन्ट जानानै खर'आव बुरजायैनो जखम खानानै दङ। फिसाया दासिमबो सिरियास। आं बे फिसाखौ मोजाङाव लाबोनो थाखाय दा आइ आफा आं नोंसिनाव मदद बिदों। आंनि एकाउन्टआव थाइसेबाबो थाइनैबाबो सोना होनांगोन आरो आंहा जेबो राहा गैया। आंनि बोराया खामला दामला मावनानै जायो, जेबो राहायानो गैया। आंनि फिसाया फरायगासिनोसोमोन, दासिमबो BA फरायदों। आंनो अननानै सोना होदो, गरसेबाबो गरनैबाबो। आइ आफाफोर आं नोंसिनि अननाय मोननो नोंसोरखौ खावलायदों। बेखौनो आं बुंनानै आइ आफा रायजो राजाफोर आं खुलुमनाय जाबाय। अननानैबाबो आंखौ मदद होदो, जेबो राहा गैया मा खालामनो। दहाय आइ आफाफोर दहाय।